नै खारलाबाय थायो हाय लोगोफोर दिनैनि बे आंनि मोनसे गुबुन भिडिअ नोंथांमोनखौ बयबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो ट्राइनि गेजेराव दङ जानला मोनलानि गेजेराव नै देलायमाया जाम्बि भिडिअ लाबलाबायलायबाय नै जायाफ्रा मानो ओमफ्राय आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय दा आं खिथाथ'लायलायला दा मोनहैबासो खिथानाय जानोसै लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ जागायनाय सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट आरो मोनसे खावलायनाय जायो दाबो आंनि बे मदन ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअ मोजां जादोंबा लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर थ' बिदिबा ना मा होनो लेट्स गो नै लैथो बहाय फैनो नागिरनाया नै बाहायसो नै मोनफैबाय नै आजाय हारसिं गेलेगासिनो रावबो गैया बहा थांजोबखो नै थाबायगासिनो नै जाथि बोरो मामिया आजा गैया बिमाबो गैया रावबो गैया हारसिं थाबायलागासिनो लिबुआ नै ओइ अखानाय सायथागोन नामा आलुबारिया नै नोंसिना रैरुब आलुबारिया अमाया दाखालि सिजालांदों होनदों नामा लागाव अमाबो सिजालांदों मासे अमा गोरलै दङ बेखौनो मासे आलासि जाहैबायनो आलासि जाहैनायाव सफै सानजानो एखेबारे लोब आरो लोबनो नै अमाया ब्रे ब्रेनो समफाना अमाया खाथसारला जोब्बाय नै आगैया फैबायदां सिजालांगौलायनो अमा बिलायनो अमा बिमाया नै 12थायाव मासे थैबायनो बिमायानो आहारखौ जाहोआ मासे आलासि जाहैनायाव फैगौमानानो बेलासियावनो सिजालांबाय नै हाग्रा बारिना ओरै फैबाय बे जारला दा बाहायसो फैदों जों दसे बेरायफैदों बेरायनानै थांनोसै थालिर बागाना हा गोरान लाफाफ्रानो जाया बिसिना रानथे रुन्थे मुलाफ्रा नायलाय खाख्रेब खुख्रेबखौ नायलाय मुलायानो नायलाय सायना मुला होदों लाफायानो जाया खाख्रेब खुख्रेब लेबुआबो बोरायलायबाय नामाबा लेबुआ जि मोजां मोजां मा लेबुआ रानलायलायखो दे नायलाय लेबुआ जि गाज्रि कन्डिसन रानखाबाय नै ओरैजाय हा गोरान ना नायनाय बायदि लेबु गयआ ओरैबायदि मोजां मोजांखाना ओरैबो जा मोजांखा सानजा साइडआबो बेथ' आयौ लुदु लुदु दुलु दुलु खोमथा खोमथानो थालिर दानसै थालिर दाउखा माबालांसै दे दानदो फस्ला लांनांसिगोन दे खाथियाव थांबाय थाया आङो एफा गोजाननि देखायहरबाय आं जुम खालामनानै ओमफ्रायथ' नै जोंहा माबाबो सफैबाय दहाय थांनाया थालिर फस्ला नै दाउ लकेल गोदागासिनो दङ नै ओमफ्राय मा लाबोबाय बाथोन जानो मानैसोल' ओमफ्राय ओरैहाय फस्ला दं बे फस्लाखौहाय दाउ बयलारजों एवनोसै अमाखौनो नागिरबा मोनासै हाखाजोब्बाय आं रेडि ओमफ्राय मैथा ना गोरलै संसै ओमफ्राय अनला दाउ संसै मैथायाहाय ओमफ्राय ओरैहाय नै आं ना लकेला नै एसेल' नुदोंना गोजाननिफ्राय बुरजायानो नै ओमफ्राय बैयावबा मा दंथाय प्लास्टिक गोसोमाव बेयावबो बेदरानो दां बेदर एखेबारे आरो दाउ लकेल गोदागासिनो दङ दाउआ माने एसे आराम रौबाय आं दा फस्ला होसनसै नै खामानिखौ सोलाबा नालाय होसनबाय आं नै थालिर फस्लाखौहाय नै आयौ केमेरा हमबाथाय साबसिन फस्लाया जि आराम रबबाय आं दा दै होनोसैनो जि मोजां जाबाय नो केमेरायाव एसे फुला नुदोंना खोमसिखाय बे दैया रानासैहाय केमेरायाव बोरैबा फुला नुदोंना रिलाव जि मोजां जाबाय नै दैया बारा रानद'बाय आं मोनहांहांआवसो देखायनाय जाबाय नै दा रानबावथोंसै एसे राननानै दसे माबानानै खांसै आङो जि गोबाव संबाय आङो नै
एखे रबलिजोबलाय एसेल' दैयानो रानखायनोनो एसे थाथोंसै अरजाला दा फुदुंफिननांगोन बे मोनबायानो दा ओमफ्राय नै ओरैहाय अनला दाउ एवगासिनो आङो अनला दाउ संनो बाहेरायावहाय दै होनोसै आङो नै दा सेरेमबाय नै आयौ खामथाबलायबाय नै साराय गिदिराव दांगासिनो आङो बाहेरायाव एसेल' नुदोंना गोजाननिफ्राय दाउआ दा दै होनोसै अनलाया नै गोदौबायानो रानगुलायबायहा नायबावाखै ओमफ्राय दा बेखौ आङो अन होसनसै नै फुला नुबायहाय उखुन्दै खुबाय नै लोगोफोर दाना आंना अनला दाउआ मोनहांहांआनो जाबाय नै खुवा नुदोंना बोरैबा खोमसि जादों लाइटआबो गोजान जादोंना नै दायो मोनबायनो आंना अनला ओंख्रिया कालारखौ एसे खम बायदि नुदों नै मबाइलानो बारा मोजां नंखाया आं लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनसै होमब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय नुवाखैनो जि मोजां जाबाय।